जों जतन दिनैनि इन्सिडेन्टनि साइमानखा दिनै सिमनानि MLA बिश्वकेतु देबबर्मा ताई दिनै MDC बिद्युत देबबर्मा BJP-नि सामुं सित्रा थांनाय रकबाय खय टाउनाव बरकनि गारियाव एटेक खालायजाखायनै हाइफानो त्रिपुरा मथानि ताई जत त्रिपुरा सान्थानि रिक्वेस्ट दंनाय बुबाग्रानि अनगायै কোনো पार्टीनि हामिया खालायमानि बागै जाहाथे चिनि साधारन पाब्लिक रक जे हायनो बर रक जाहाथे दुखु मानजा कस्त मायाखै अकगनो किसा मैथुन खालायै ताई चिनि जत त्रिपुरासा ताई त्रिपुरा मथा जतनो पिस मेंटेन खायना बागै कबक जाबो কোনো पलिटिकल पार्टीनि सामुं सित्रानि बागै কোনো पाब्लिक रकनो हार्म खालायना तांथुं आबुनि बागै एज ए जेनेरेल सेक्रेटारि त्रिपुरा मथा सेन्ट्रेल कमिटि नंगै जत त्रिपुरासा लुकुरकनो ताई जत जिनै त्रिपुरा मथानि सापर्टार्स रकनो पिस मेंटेन खायनानि बागै कबक जाव।